बुलायबालाय बुलायनोसै दै बिखुनजो नों नायबानो जाबाय सोर सासे बिजामादैया बुलायनायाव देरहायो नायबानो जाबाय बुरैफोर सोर सासेया देरहायो मोजाङै नायदो फाग्ला खामानि दा माव नोंसोरो बे हर गेजेराव दै जेबो नङा बुलायनायाव सोरनि बोलोआ बांसिन बेखौसो नायदों दा ना मा बुङो आगै फामे आं जेबो मिथियाहाय आं उन्दुनोसै नायब्रा नोंबो नाय दे बुलायनोसै दे आवगायदो आवगायबाय नोंबो आवगायदोब्रा आवगायबाय आंबो आयो मा जाबावगोन बे बिजामादै सानैजों बुलायथोहाय सोर सासे हायो नायथानि दे बुग्रोदो नों बुग्रोदोब्रा आं मानसिफोरखौ दाय गैयालासेनो बुग्रोनो बोरैबा मोनोना आंबो बोरैबा मोनोब्रा आं एग्रांनायावसो हायोलै होमबालाय माखौसो नायबाय थाखो एग्रांदो आं रागा जोंनाय बायदि मा होननानै एग्रांनो खुगायाव फैयाखैलाय माने उदैयाव दङ बिदिबा बोरै बुलायनाय जानोब्रा देब्रा नों एग्रांग्रोना ला आंखौ ओमफ्राय दुब्बा दुब दांलायनोसै नैब्रा आं पजिसनावनो दंखायो दे बुलायनोसैल' आच्छा आंबो पजिसनावनो दङ दे बुलायनोसै नों मा सानो बिसोर बुलायलायगोन ना लाया बिसोरखौ फोथायनो हायो दसेनो बिर मोदाय लोगो मोननाय बायदि मोनब्रबग्रा मानसिफोरानोसो मा थिक बुलायनोबो हागौ आरो देब्रा अमा राजा देब्रा सन्थला साला बिदिबा बोरै बुलायनाय जानोब्रा बेनोथ' बोरै बुलायनाय जानो दे नों एसे फावसाय फावसायबाय र' आंबो फावसायनि ओमफ्राय मा खालामनांगौ दा नोंबो आंनिसिम फैदो आंबो नोंनिसिम थांनोसै बुलायलायनोसै आच्छा बारनांगौ नामा बारोबाथ' साबसिनसो मोजां जाबाय दे होमबालाय दे एबारा बुलायनाया बारा मोजां जायासै खर'आवसो बोरैबा थां नांगारगारदों दे जायाखैना नोंसिना गेलेनाया गेलेयाखैब्रा बुरैफोर जों सोरनि बोलोआ बांसिन बेखौसो नायगासिनो ना फामे दे बुलाय सोर सासे हायो नायनि फामेयाबो जोंनि बुलायनाय नायनो गोसोथारनो सालथे सालथे होनलाय थावलायबाय नामा आंबो नोंखौ सालथे होननो बोरैबा उसुबिदा मोनथारोलै खिन्थु सोमोन्दोआव बोरैबा सालथे जागारगारबायना माथो उफायबाव सालथे लिङाबा सालथे सालथेलै सालथे बोरैबा खोनाथारोना होनबा होननानै दे जाबायबा न'फोराव थांलायलायदो र'ब्रा बुरैफोर र' बोलो सुनायनायनि जों बोलो औथ' आरो दिनै बोलो सुलायलायगोन जों दे टाइम बरबाद खालामालासिनो बुलायनायाव गोसो होफिनलायदो सालथे सालथे होनलायनाङालै मिनिनो ओंखारोलै माथो खालामबावनो सालथे जाबाय नालाय सालथे होनाबा दे होमबालाय सिखादो सालथे गावाबो सालथे होनफिनबाय मा जाखोलै मिनिखो ना खुगायाव सुनांथाखो नोंना मिनिनाया डेन्जारथार माथो दिनैसो नुबायलै आं सालथे डेन्जार मिनिनो रोङोलै नों सालथे देलाय मिनिबावलाय बिदिया नङाब्रा होनलायलायनाया मिनिनायाबो बेफोरबायदि मिनिथारनांगौ होमबा दे जाबाय दे बांद्राय मिनिनाङा दे बोलो सुनोसै दे बोलो सुनोसै एबार ना रुला माबायदि जागोन दहाय आं बुंदोंमोन एबार नों बुं आच्छा खर'जों खर' नारलायलायनोसै नामा खर'जों खर' नारलायनानैथ' बेसेबांबा खर' सानानै दं आच्छा दे दाउला सौलायनोसै होमबा बरिया दे दाउला सौलायनि रेडि दे जावैसोमोन बुलायनांला जेनबाबो देरहाबाबो नोंसोर सानैबो आंनिनो बिजामादैखा होमबाबो बोलो सुलायनानै जायनि बोलोआ बांसिन बेनो अननायखौ बांसिन होनांगौ बुरैफोर बिदिनो जागोन हाब बेफोरबायदि जालायलायबासो अननाय मोनो आरो
अनखायो माथो आंलाय नोंसोर सानैखौबो सासेल' अननाया जाया बिनिखायनो दिनै बोलो बाहायनानैबाबो नोंनि अननायखौ लागोन हाय बिखुनजो देब्रा डायलग बाजिखौ दोनथ'दो बुलायनोसै बुलायाब्रा दाउला सौलायगोन यानो हक दे आच्छा दे जाबाय दे जायाखै जायाखैथ' आरो दे ओइ साला गोलैथारसिगौमोनलाय दे एबार गोसो होनानै गेलेनोसै दे बारबावनोसै नामा दहायनि बायदि औलाय दे नै मा जालायखो दाबा गुमै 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 आयै बिसोर जुमाय लोंनानै फेबायदां बिदिनोथ' जागोन फेबाय बिसोरो माब्रै दोनहैनांगौ जाखो न'आवलाय बिसोरखौलाय बिहावसोआबो गैया दाबो मोनफैयाखै टाउनाव थांनायानो दा बोथोरा एसेबाबो गुसु जाहांबाय बाहेरावबो बिदि दोनबाय थाजायाना र' आं सासे मानसिखौ लिंहरनि सोरखौ लिंहरनोसै र' आं लिंहरनि हेल' जाथि नों बहा दं आं साइडनिफ्राय दासो थांगासिनो दङ न'आव मामोन आच्छा मानोबा गुमै सानैया जौ फेनानै हुस गैयि जानानै दङ बिसोरखौनो न'आव दोनलांनो नांगौमोन आच्छा दे आं थांगासिनो दङ फामे सोरखौ लिंहरखो नोंलाय जाथिखौ लिंहरदों आयै जाथि सोर जाथिमोनथाय बे नार्जि बुदांनि फंबाया ए नंगौ नामा आं नुबाय थाया नालाय नामफोरखौनो गोसोआवबो थालाय लाङा मानसिखौबो सिनायबाङा बे हरावलाय मानो लिंहरनांगौ जाखो मालायखौलाय जेबो नङा दे फैगासिनो दङ बियो दे होमबालाय बापरे उन्दुनायाबो ससमा गाननानै उन्दुलायो दे उन्दुथोंसै गाबोननि ब्रेकिं निउसाव माबायदि होगोन आं अमा राजामोनखौ अमा राजाखौ माबायदि इडिट खालामबा टिआरपि बारा जागोन नायनांसिगोन आरो सन्थला दस्तिनियाबो बिराद हाइलाइट जाथारगोन दायना होनलायथारदोंना थफिरामा बेफोरखौ बिराद मोजां इडिट खालामनांगोन आं र' खेबसे प्ले खालामना नायनि आं निखावरि मानसिखौ अननो लुगैगोन ना लुगैया नाथाय मानो होनोब्ला अलसिया मानसिफ्रासो निखावरि जायो मावनो दांनो रोङिफ्रासो निखावरि जायो आयौ बाला अमा राजाया बिदि बुंथारदों आरो बापरे दाउस्रि देलाय नों दाबो उन्दुआखै नामा उन्दुलांदोंमोन आरो नाथाय अमा राजानि माथोखौ खोनानानै सिरि मोनबाय सरिलै आं भलियामखौ गोसा होफ्लांबाय दे उन्दुफिनदो आं गाबोन फुङाव मावसिगोन जेबो नङा बाय नों खामानिखौ मावबानो जाबायना नों उन्दुदोब्रा आंनि उन्दुनायालाय जाबाय थागोन नों गाबोन फुङाव अमा राजाखौ निउसाव होनो नागिरदों ना औ ब्रेकिं निउसाव होनो नागिरदोंमोन आं बेखौनो इडिट खालामनो नागिरगासिनोमोन आं होमबा आंबो हेफाजाब होगोन मिथिबायना आच्छा आंसो बेसे मोजां इडिट खालामनो रोंगौ फोरोंनि आं नोंखौ आं इडिटिं खालामनायाव बिराद एक्सपार्ट मिथिबायना आच्छा नै बेनो अमा राजानि इन्टारभिउआ दा बे इन्टारभिउखौ होबाथाय टिआरपि बारायगोन ना बाराया बेखौनो सानगासिनो आं होमबालाय मोनसे खामानि मावबाव मिथिबायना बमब्र मा खामानि अमा राजाया जौ गिलास लादोंना औ बे अमा राजानि जौ गिलासजों लोगोसे दाउ बेदर होफा मिथिबाय बेबो दाउ बयलार रुनाया आरो दाउ बयलारखौलाय बोरै होफानांगौब्रा दाउ बयलार गैयामोन ना भाजिसोमोन जेबो नङा आं खालामगोन ना नों मानि टेनसन लेपटपा आंनो आं जा मोजां इडिट खालामना होनि खेबसे मोजाङै नायबावलाय भिडिअखौ नों टेनसन लानाङा बबे जराव मा होनांगौ गासिखौबो रोंजोबो आं मिथिबाय अमा राजाया निखावरिफोरखौ नायनो बायो होननानै बुंदोंना थ' सासे एमएलएआ निखावरिखौ नायनो बादों होनबाथाय निउसआ पपुलार जाखाबाय आरो नाथाय अमा राजाया नाव एसे मोजां बाथ्राबो बुंफिनबावदों नों टिआरपि हाइ जाजानो लुगैदोंना अब्ला अमा राजानि मोजां बाथ्राखौ काट खालामगोन ओरैबाबो बे निखावरिखौ नेग्लेक्ट खालामथारदोंना बिनि मोजां बाथ्रा बुंनायखौबाबो दानगोन आं ओमफ्राय आयौ बाला आंखौ बारा रागा फोजोंनाङा नङाबा नोंनि खिथुआव खामफ्लाय सिथाबगोन आं खामफ्लाय बापा ओइ ओरैनो डायना बुंमाराखै आं नंमारगौसो बियो सासे डायना आंखौ जानला मोनला डायना बुंनाङालै नों डायनायानो मार सन्थलाया सासे डायना होननानै लादोंना बेखौ टपिरामनि कुइसननि उनाव होनानै होगोन आं अब्ला साबसिन जाबावगोन मिथिबाय आच्छा बिदि खालामबा जागोन होमबा जागोनथ' आरो नैबे अमा राजानि खाथियाव सन्थला गैथ'वामोन ना उनावसो सन्थलाया जिरायफैदोंना बेखौ आङो अमा राजाजों थाफानाय होफाबाय थागोन लोगोसे प्लेटआवबो दाउ बयलार मासे रुनाय होफागोन माने प्लेट मोनसेयाव दाउ मासे आरो आच्छा बिनि उनाव सन्थलानि आखायावबो जौ
सन्थलायाथ' जौखौनो लायाखै आं ओरैनो दाउसो देलाय मुसुगुर फुलायलाय नङाथ' नों टेनसन लानाङा गासिबो जाजोबगोन नों उन्दुदो दे आं गासिखौबो मावजोबनानै होगोन नाङा नामा नों सिन्था खालामनाङा बमब्र आं नोंजों उन्दुफाया मिथिबाय नों मोजाङै उन्दुबानो जाबाय गुड नाइट दाउसो देलाय आंनि हेफाजाब नांमारा नोङो नाङाहाय आं हारसिंनो हाखायो नोंल' उन्दुनानै थादो मिथिबाय आं सिरि सिरि खामानिखौ मावखांनानै उन्दुगोन आच्छा होमबा नों गोजौआव उन्दुफैदो नोंथ' खामानि मावगोन ना आं गाहायाव उन्दुनोसै है बालि बालाबा आंजों उन्दुजाफागोन मिथिबाय सिरि सिरि उन्दु आंखौ खामानि मावनो हो आच्छा दे गुड नाइट टेक केयार अमा राजानि गासैबो मोजां मोजां बुंनायखौ दाननानै फौसुलिया बुंनायखौ दोननोसै अबेसे अमा राजाया बांद्राय मोजां बाथ्राबो बुंखायाखै आरो सन्थलायालाय खामफ्लाय सिथाबगोन होननाय थादोंना बेफोरखौ फुरा ब्रेकिं निउस खालामनोसै बाला हाफांनिल' थाबावनांगौमोन हाफांनि दंना गैयाबा हाफांनि आयौ बाला बिदिसो जादों आरो खोथाया दाखालि जालांनाय जाथाया बेफोरबायदिनि थाखायसो जादों जिउमा सोलायदों दासो जादों दा बे मोजां ब्रेकिं निउसनि थाखाय एडिट खालामनोसै आं बमब्रनि निउसआ हिट जानाय बायदि ना बमब्र ओरैबाबो नोंखौ गारनानै थांखानोसै आं बेनिखायनो थांनायनि सिगां नोंनि थाखाय खामानि मावना होलांनोसै आरो आच्छा फामे आं 1 घन्टानि गेजेरावसो सहैगोन माने आं दिनै एसे गोजानावसो फैदों नालाय 1 घन्टा औ फामे दिनै साइडनि खामानिया एसे गोजानावसो जादों बेनिखायनो आं एसे गोजानावसो फैनांबाय अब्लाबो आं थाब थांनो नाजागोन नाङा दे नों जेरै हायो ओरै फैबानो जाबाय इसिबां स्पिड सालायनाङा दे फैबाय था आइ लाभ इउ फाग्ला अमा राजाजों थाफानानै आंनि सना जावैसोआबो गाज्रि जालांसिगोनसो खोमा एसे सख्ल' बख्ल' आंनि जावैसोआ गुफुर गावदांथार जौ फाग्लाबाबो गोसोफोरा जि मोजां बै सासेयासो थिउरिया हिनजाव फाग्ला नुबाय दा इसिबां मोजां जावैसोआ बिजों जौ लोंफानानै दिनै मा अबस्था जाखो मालाय जौ लोंबाबो हुसाव थाथारोमोन आंनि जावैसोआ बे फाग्ला सथां फाख्रा जावैसोनि थाखायनो जादों दै सारस्रिनानै होनोसै नामा एसे थाथों दै सारस्रिबाबो हुसाव फैखाला बिसोर दोखो दोखो जौ फेनायफोरालाय हाफामे बोरो नोंना लोगोआ फैगासिनो दङ नै आयै दे होमबालाय बुरै देहा बेफोरबायदि थाबाय थाजाया उन्दुहैनोसै आं थां आयै नों उन्दुहैदो आब' थफसि नोंबो उन्दुहैदो थां नों हारसिंनो थागोन आरो बाहेराव जेबो नङा दे होमबालाय हेलौ जाथि बबेसिम मोनफैखो नों दे नों जोंहानि न'सिम फैजासिम आंजों रायलायबाय थादो नोंखौ मिस खालामखादों बिराद मिस खालामखायो आं नोंखौ जाथि बेरायनोलाय लुबैदों नाथाय टाइमखौनो मोनाना दे होमबालाय बेरायहैथारगोन एबार सन्थला अमा राजा दे थांनोसै एबार नोंबो नोंसानि न' खोन्थानानै लादो दे आंबो खोन्थागोन नङाबा थफिरामासो बिफैगोन आंखौ थफिरामा ओरैनोबा आंखौ एदावबाय थायो जागोन दे बावै सन्थला खाफाल जिलाया जौ फेनाय गोहोखौ लानानै आंखौ दिनै दामदोंना आंबो बेखौ दामफिनगोनब्रा लावथायमोन गैयिनिफ्राय बिराद जारला जाबाय लावथायमोना जेलनिफ्राय फैफिनबा बिसोरखौ गेङाव लाफिननांसिगोन आं बेफोरबायदि मोखांखौ लानानै दा न'आवबो थांनो हालाना आं नङाबा बिफाया आंखौ लाजि फोनांगोन सेंग्रा मानसियानो बुजानानै फैदों होननानै बेनिखायनो दिनै दंफाङावसो थानोसै आं बेलेग समावबा बमब्रमानि न'आव थांनानै उन्दुहैनो हायोमोन बमब्रमायाबो हाबा जाबायना बेनिखायनो दंफाङावसो थानांबाय आं साला बावै दायनामोनसो माथो बे सोलावनो बुफिननि नामा आं जों सिमाङावसो दं खोमा दे जेबो नङा सिमां मोगथां गासिबो एखेसो जों दा बहा थांनो नागिरदोंलाय दिनै लामाया जेथिं लाङो बिथिंनो थांगोन होमबालाय मेथाइ खननोसैलां दे खनदो पापनाखौ मैला लाना उथुमायाव जिनिर लाना मानो नों दुगिसना बिदिब्ला हौवा मोजांखौ बोरै मोनगोन नों सना बिदिब्ला हौवा मोजांखौ बोरै मोनगोन नों सना
एबार आं खननोसै आच्छा दे खनदो हाथाइखौ माराम लाना खिथुआव खुरु लाना आथिङाव दादु लाना माबोरै मोनगोन सानखो नों हिन्जाव मोजां बावदा माबोरै मोनगोन सानखो नों हिन्जाव मोजां बावदा मिनिनो ओंखारोलै जादों आइला माथो टफिराम बायदिसो नुदोंब्रा साला आंबो स्वाद टफिराम बायदिसो नुथारदोंलै नोंबो जुदि टफिराम नुदों आंबो जुदि टफिराम नुदों होमबालाय टफिरामानोखा खोमा दा नंगौबोदां माथो आखायाव खुसेर लालायथारदों ओइ टफिराम नोंनो मारना ओहो नङा नोंसोरनि महाकालसो महाकाल आदा दाइना साला आरो नों अमा राजा नोंसोरखौ आं दिनै गारनायाव गैया ओइ टफिराम आंनि साल्थेखौ मानो बुदों होमबालाय नोंनि साल्थेनि बदल लानो नोंनो आंखौ बुबाय थामारदोंना हर लावथि आंनो हरा ओइ साल्थे दे गनासेखौ दालाय मानि जोंखौ बुनाया दालाय मानि अना होलै साल्थे आंखौ दायना होनदों बियो आंखौ दायना होनग्राना नों ओइ बियो माब्रै जाथावगौ नोंसोर सानै आं हारसिं बिदि जायाना गोहो दङबा हारसिं नां दे नायथारनि आंबो नोंसोरनि गोहोखौ ओइ साल्थे बेनि खोथायाव दा गोजाव आयौ बाला हरनि सैमा बांग्राफोरसो माथो आयौ टफिरामखौ बुनो नागिरदों र' बाला पुलिसनो फन खालामनि आंबो नायगोन नोंसोरनि गोहोखौ हेलौ 108 बेवहाय सासे मानसिखौ मार्डार खालामनो नागिरदों थाब फै पुलिसखौथ' लिंहरखाबाय आं थाखुमानो र' बाला थाखुमानानै नायबाय थानि आंखौ दायना होननानै बुंगोना बुंला बुंबायानो थागोन नों दायनाखा दायनायानोखा नों नङाबा हाखराव मानो नों मोदाय सिख्ला फिसिनोमोन बे थांनि लोगोखौनो नों बिदि बुंबाय हाखरनि मोदाया बोरै नोंनि लोगो जानांगौ नों सासे मोदाय फिसिग्रासो भुत फिसिग्रा आयौ बाला रेकर्ड खालामनो र' आंखौ दायना होनबाय थादोंलै नों बोरै मोनदे ओइ फंसे होबाव आंनि बदलबो होबाव होबावनि पुलिसनि गारि फैलाबाय खोमा नोंथांमोन सानैखौबो एरेस्ट खालामनाय जाबाय नाथाय मानो होनोब्ला नोंथांमोना सासे मानसिनि जिउखौ फोजोबनो नागिरदों बे खोथाया सैथो नङा नोंथांनि आखायाव गनबो दंखायो आरो सासेया आखाय हमनानै होदों बेनिखायनो नोंथांमोनखौ जों पुलिस स्टेशनाव लानानै थांनोसै लांमार बिसोर आंखौ गाज्रिनो बुनो नागिरदोंमोन थौदो नोंथाङा आच्छा नोंसोरनो सोर खोन्थाहरनाय जों खोन्थाग्रा मानसिनि मुंखौ बुंनो हाया थौदो सार आच्छा दसेनो बुलाय बुसि टफिरामखौबो लानानै थांफाबाय माथो टफिरामोनावबो सोंनाय फिन्नाय खालामगोन खोमा आंहालाय मा आंहा बम्ब्रनि थाखाय निउस एडिट होनो हाबानो जाबाय आयौ बाला गिबायसां बबेसिम मोनफैखो नों जाथि नै मोनफैबायानो जाथि आच्छा बोरो मानसिफोरालाय फैलाय हा बहा थांखो बिसोरो जाथि बिसोर बेवहायनो उन्दुनानै दङमोन आं नोंजों फन रायलायबाय थानायावनो आं बिसोरखौ फात्ता लानो रोङासै दा बिसोरबा बहा थांखोथाय दे जेबो जिंगा दासि गावबागाव न'आव थांखाबाय बिसोर र' आब'नो फन खालामहरनि आं आब' सोमसिनो फन हरनानै सोंहरबाबो आब' सोमसिया दुखु मोनलायगोन ना गिनानै दानो माबा माबि जालाबायगोन बियो होमबालाय आब' हांग्रिमोनदिनाव फन खालाम बेनावनो फन खालामबायनि र' हेलौ आब' हांग्रिमोनदि गुमैया थांबाय नामा मा गुमैया न'आव मोनहैयाखै दे नार्जि गुमैमोना न'आव मोनहैयाखैनो आच्छा जिंगासिनाङा दे आंनाव गारि दंखायो आं नागिरहैनोसै आंबो थांफागोन नाङा बे हराव नोंखौ लांफायोबा समाजनि मानसिफोरा गुबुन सानलायगोन दानि जुगाव ओरैनोबा खायफा मानसिफोरनि थाखाय मोजां खामानियाव ओंखारबाबो मानसिफोरा गाज्रि सानो बेनिखायनो नों थाथ' दे आं मोनबा खबर हरगोन थेंक इउ स' माच Adaya ladia, adaya ladia, wona, ladia wangona, ladia. हराव बहा थांलायखो बिसोरलाय जौ लोंबा खायसे मानसिफोरा मानो इसिबां बिदि जायो गुबुनफोरालाय माथो जौ लोंबाबो दलद न'आव हाबनानै थायो बिसोरालाय माथो खाराव माराव जाबाय थायो जेन गावसोल' जौ लोङो आरो दाबा बे हरावबा मा जालायखो आच्छा बिदा नों बिसोरनो खोन्थानायसो
गिगोनसो आं गियाब्रा गिया हैद खोन्थालाय आङो नों गिगोन गिया दे खोन्था हैद नों गिगोन गियालाय होमबालाय खोनासं ओमफ्राय ससेया खोन्थादोब्रा आदा आथिबार थाइमानि लारु ससेखौबो खोनासंदो जेब्ला जबाया काराव थानाय मानसिनो गावनि गासैबो जाथायखौ खोन्थानानै होयो आरो बे कार सालायनाय मानसिनाव मा जायगायाव सफैयो होननानै सोङो अब्ला हरखाबनो कार सालायबाय थानाय मानसिनि महरा सोलायनानै बै रेल लामायावदि जबाखौ होसोदोंमोन थिग बै मानसिनि महराव सोलायफिनो हाराव हाथावनो एसेबांबा गिथावथावनो जबाया जेबो राहा मोनिलाय ट्रेन फारसे खारबोफिनो आरो गिनाय आरो संखिनायखौ लानानै बियो ट्रेन दाबानि सिटनि सिङाव हाबसोनानै थायो जबाया ओरैबायदि गिदों गिनानै गोलोमदैजों बुंफबजोब्बाय आरो लोगोसे बिनि गारमायाबो रानखांजोब्बाय गिनानै ओरैबायदि थोर माबाय जबाया जायनि जाहोनाव बियो लोगो बिहुस जाबाय बिनि उनाव ट्रेनाबो लासैनो खारफिनबाय दसे उनाव जबानि मेगनाबो गेवबाय अब्ला जबाया नुनो मोनबाय गावखौनो मोनसे इमारजेन्सि रुमाव आरो साखाथियाव थानाय नार्सआ बेखौ रायदावबाय माब्रै मोनखो नों देहाखौ मोजाङै मोनबाय नामा होननानै आरो बुंबावबाय नोंखौ ट्रेनाव थानाय सिटनि सिङाव बिहुस जानाय अबस्थायाव नोंखौ मोनदों होननानै फोरमायबाय आरो बे नार्सआ खावलायबाय न'खरनि सोरबाफोर सोद्रोमाफोर दङब्ला कल खालाम होननानै नार्सआ बुंबाय अब्ला जबाया बुंफिनबाय आंनि मबाइला बोरो होननानै नार्सआ बुंबाय नोंनि मबाइलाव चार्ज गैयामोन बेनिखायनो आं चार्ज होनानै होबाय दा नोंथाङा फन खालामनो हासिगोन होननानै नार्सआ मबाइलखौ जबानो होफिनबाय जबाया लोगो बिफानो कल खालामबाय अब्ला बिफाया बुंहरबाय 3 घन्टा गोजोन जाबाय फिसा नों बहा दङमोन आं नोंखौ लायनो थांगासिनो दङ नोंनि लकेसनखौ हर होननानै बिफाया बुंहरबाय जबाया गावनि लकेसनखौ बिफानो हरबाय दसे उनाव बिफायाबो सफैबाय जेब्ला जबाया बिफाजों गारियाव फैयो अब्ला बियो सानो 3 घन्टा गोजोन बियो बिहुस जानानै दङमोन नाथाय माब्रै आरो बियो गासैबो नुनाय जाथायफोरा बियो सिमां ना मोगथांमोन होननानै बियो सानबोयो आरो बियो डायल लिस्टआव नायो जेब्ला डायल लिस्टआव नायो अब्ला बियो नुनो मोनो बियो बिफानो कल खालामदों नाथाय बिफाजों रायलायनाय जायाखै अब्ला बियो इसेबांखिनि फन रायलायबाय थानाया सोरजों रायलायनायमोन बियो गोजांस्रिउ मोनो अब्लाबो जबाया गावखौनो दाद खालामनानै सानो बेफोर जालांबाय दा बेफोरखौ आं मोनसे सिमां गाज्रि साननानै बावगारलांनोसै आरो बियो गोमोहाबदोंबो इसेबांखिनि जानायनि उनावबो जे बियो थांनानै दं बेखौ साननानै बियो आसरितबो मोनदों थिग बे समावनो जबाया काराव थानाय आयनायाव नायब्ला नुबाय बे ट्रेन लामायाव जायनि खर'आ दानख्लाबनाय सुख्लाबनाय बे गिथाव बाथाव मानसियानो जबामोनखौ उन होसोफिनदों धुम जोब्बाय जोब्बाय उन्दुदो दोंसे खोन्थाबावब्रा गाबोन खोन्थागोन बिराद मोजां खोन्थागोन आं गाबोन दा उन्दुदो गुड नाइट आरो भिडिअखौ मोजां नुग्राफोरा अन्नानै लाइक मोनसे होनानै गालां आरो चेनेलखौ थाबैनो 2 लाख साबस्क्राइबार खालामनानै होयोब्ला मोजां अब्ला बाय लाभ इउ माय ओ इन्सपेक्टर नों आंखौ मोजाङै सिनायदोंना सिनायाखै सिनायदों सार मोजाङैनो सिनायदों अब्ला मानो हमनानै लाबोदों सार मोनसे कल फैदोंमोन जोंनाव नाथाय बेवहाय नोंथांमोननि जेबो नाम मख'नाय गैयामोन अब्ला बेनिखायनो जों सोरबा पाब्लिकफोर सानदों सार होमबानो आंखौ हमनानै लाबोगोन नामा नों निमाहा बिनाय थाबाय सार माखासे प्रट'कलनि थाखाय नोंथांखौ हमनानै लाबोनाय जाबाय नाथाय नोंथाङा दागि जों नोंथांखौ थाबैनो हगारहरगोन नोंथांनि सेक्रेटारिया उकिलनि बन्दोबस्त खालामबाय आंनि मान सन्माना मा जागोन हायोबा बेफोरखौ निउसाव दा लाबोहो खोनाबाय जागोन सार आरो थाबैनो आंखौ न'आव दोनहै जागोन सार आं गावनो नोंखौ न'आव दोनहैगोन नोंथाङा जिंगा दासि नोंथांनि उकिला सफैसिगोन आच्छा थांनो हासिगोन दे साला माबोरै मोनदों नोंसोर हारामजादा कफिरामनि खिथुआव दांना लाना दालाय मानोथो जेलाव फैनांबाय दालाय मानोथो आंजों जेलाव थाफानांबाय गोजौआव खुदै गारलाबा गावनावबो नाङोनो मिथिबाय हेगालाय एसे जिरायनि फेगानायखाय खर' सानाय मोनदोंलाय मानो जिरायनो नोंसोरलाय हायावनो जिराय आंखौ लोगो नांनानै बुलायग्राना नोंसोर बुनो नागिरग्रा बोरै मोनदों गाबोनथ' निउस चेनेलाव नोंसोरनि मुङानो हेडलाइनाव थागोन हेडलाइनाव मोजांसो आंहा पपुलार जागोन नाथाय अमा राजाया गिनांगोन ना बे सासे एमएलए जाबाय जानला मानला निउसाव होजाया अमा राजाखौ ओइ अमा राजा बे बाराव आं बासायनायाव गैया ओइबार अमा राजा नों जेसेबां पाप खामानि मावदोंना गासैबो पापखौ सुस्रांनायनि लामायाव फैबाय नों आरो ओइबार इलेक्सनाव नों गावखौनो देरहागोन होननानै मालाबाबो दासान नोंनि थाखायनो गासिबो जाजोबदों बाप्पा आंथ' जि गिबाय सान्थाला नों बहा दायना सोलोंनायलै माइसि गिलु बालु बाथ्रा बुंखोलाय आंलाय मालानि दायनाब्रा आरो बे नोंनि दैखरनि मोदायजोआ सोर आंखौ सिनाखि खालामना होलाय बिदि दाबुंलाय ओइ थफिराम आथिङा मोजांला आंनि आथिङालाय माथो मोजांखा मोजांला आथिङा बिदि नामा आच्छा बिदि नङा बिदि नामा बिदि लानांगौ नामा आथिंखौ आच्छा बिदिबो नङा बिदि लानांगौ नामा ओइ थफिराम आथिङा आंनि मोखांनिफ्राय लानोबा ला गोजानाव नङाबा दिगदारसो दं मा दिगदार दं बे जेल सिङाव गासिबो समान मोनथिबाय बापावै मायाव हमखोलै नों मायाव हमखो बोरै मोनदों दा बोरै मोनदों
Bapawe omara zangin nunu oman om deng Gila Zeli barain ang gawa Omara da beवहाय दादांलै Zeli barain ang gawa mani आथिङा बोखार मोजाङै बोखार Jabai